खम जारलालाय बेफोरनो सिन्थाय गोजौआवनो गोलैनानै दंजोबो नै बबेनिबा बिरनानै फैखो आयो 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 जारलासो नुदों मा जिनिस दङ आयो खम जागारफोरा हिसोरे दा खम जारला थिं सायाव बेफोरनो बिरनानै बारजों बिरनानै दंफैयोमोन आरो जारला सिबाय बेखायनोथ' थिङा गासिबो जिजोबदों नै आंहा अमा बिथै एवलायबाय मोननोसै नै एसे ड्राइ खालामबावनोसै बिबु बिथै सनाफोर मादैया जानोसैलाय गोथाव गोथाव नै ओरैबो लामबाय माखासे बेयाव एसे लामला लाजोब्बाय गाबोन एसे लामसै दिनै एसे लामसै सनाफोर मादैया नै जानोसैलाय दिनैबो ओंख्रिया नै बानलु थाइनै लाबाय ना बाथोन ओमफ्राय मैयानि मुदुफुल ससे दंबावोमोन ना बेखौ दालिजों संलायबाय आंहा सब समाय दालिया टाइटेल ओमफ्राय नैबे बिबु बिथै सनाफोर अमा बिबु बिथै मादैया अमा साख्ला साख्ला जानोसै आं प्लेटनिफ्राय हानहरनो बायो थोरसियावसो लानो मोजां मोनथारो आङो प्लेटनिफ्राय हानहरबा आं ओंख्रिखौनो जाबावो गोथाव गोथावखौ जाग्रोग्रा अयबास दं आंना मैयाबो दालि मुदुफुल दिनैबो दालि मुदुफुल सानावहाय मोनायाव बायदिसिना जाबाय सानाव दालि नांथारगौ मुदुफुला खावसे थादोंना गिदिरमोन ना खेबसेनो जाजोबनो हाया अमानि बिबु बिथै सनाफोर डाबल डाबल होनबाय आं ना बाथोनबाव बांगाल सारि मादैया रायलायनो टाइम मोनलायलायथारसै दिनै ओंख्रिया गोथावना बेदर ओंख्रि मोनजानायखाय बांगाल सारि सोर मा होनोथाय बे बिबुनि ओरै सारि थननाय बादि दंना बेखौ बांगाल सारि होनो जोंथिं सोरथिं मा होनो गासिखौबो गोथावल' मोनजोबो दे मादैया आरो गोथावखाबो नालाय गोथाव जाखायो नालाय
दाउसो सिथारनो नागिरदोंमोन हौवाया आंना ओमफ्राय दाउखौ गावबाय मोना बेरायासो थब्लं जिलायलायबाय दाउ गावनाया ओमफ्राय उनाव आरो अमा बिबुथि लायफिनबाय बे जायैया गोबावसैना दखान सिफायबाय आंहा दखाना बायजोब्बाय नै दखान गोदान बानायनो नागिरदों सप्ता खननैसोआनो दखानखौ होनो मोनथारनाय नंला आं सनाफोर आंहा न'आव उन्दु मोनजासिगोन खस्थ' खालामथ'ना मोननाय नंला कयेक दिना माने दखाना गाहायना दै हाबो ओमफ्राय फारसेथिं दखाना जा बोराय जाबाय गोदोनो अखा सेरजोबो दै हाबो थिङाबो बोरायनानै सेस गब्लंजोब्बाय ओमफ्राय उफाय गैया सान्थि मोनलायलायथारसिगोन आं एबारसो बेखौ खालामनो हानानै बिनि थाखायनो टेनसन जाबाय थायोमोन सिङाव सारा दुनियानि गाद्रा गुद्रा नायलाय माबादि आंनि थिङाव दंजोबोमोन बिसोरो नै आंनि दखानाव मा बुस्थु गोजावनानै दङ नालाय आयै गोजौ नायलाय खम जारलालाय बेफोरनो सिन्थाय गोजौआवनो गोलैनानै दंजोबो नै बबेनिबा बिरनानै फैखो आयो जारलासो नुदों मा जिनिस दङ आयो खम जागारफोरा हिसोरे दा खम जारला थिं सायाव बेफोरनो बिरनानै गारजों बिरनानै दंफैयोमोन आरो जारला सिबाय बेखायनोथ' थिङा गासिबो जिजोबदों बिसोर गासिबो आंनि थिं सायाव जमा जोब बबेनिफ्राय उरायना फैनानै जमा जाबोजोबदों बिसोरो सना फाननाय सान्दुं गोसायाव दखानाथ' बोखारबाय नालाय थानोबो जायगा गैया जा जारला जाबाय नै लामा खर'बावसो थाबाय आं नै खर'बावसो थागासिनो सान्दुंजों मेन र'डआवसो गसंगासिनो सनाफोर मादैयानो जारला जागासिनो दखाना ओरैहाय दिफुदानथिं फैनानै नाहरफैबाय आं लामा बारस'नानै बेबायदि आं दखाना जि गाहायमोन दखाना गोदो गोदायनि दखान रावबो बानाया ओरैनो दखानखौ होसोमबाय थाबाय आंहा आंनि फालायावसो बानायनांबाय नै अखा फैथारगौ नै आयौ मा खालामबावनांगौ जाखो मा खालामजानांगौ जाखो मादैया जेरावबो टेनसनल' आयै हाबायानो नै फिसा हाबाय नै बाथामफोरा बाहेरायावसो दंजोबो बेखौ नै लांदां जाजोब्बाय गैला बिसोर दिनै बानायनोथ' अहा हानो बाथामखौनो दोननो हानाय नङा बिसोरो सकेसफोरखौ बिदिनो दोनबाय नै थिं होनानै बैखौबो नै बिदिनो थिं होनानै दोनजोब्बाय उफाय गैया अहाय मालायनाव सोरनाव थिखोयैनो जारलाथारलै मादैनि संसारा जेरैबो नुवाखै माबायदि बिसोरो ओरैबायदि गाहाय नै बिदिसिया ओमफ्राय बेखौ बिथिखौबो एसे गोथौना होनांसै हाबाय अखाया फिसा मेरला खामानिया नै माथो इन्जुर बासाजोबसो ना आसरितसो माखौ फलंखो कारेन्ट थारखौनो बस'ना होबाय हौवानि जारफ्रा मिस्ट्रिनि जारफ्रा दखानाव बोराय बुरै मेंनानै आलु परथा जानानै फैबाय जों नै सानसे थाखाबाय दिनै
मेंग्लिजोब्बाय देहायानो बायजोब्बाय नै सनाफोर आंना दखाना नै बेसिमल'मोन ना बैसिम जाबाय नै गोजौ जाबाय थिं दोबाय गोजौआव गाहायनिल'सै फ्ल'रावहाय माबा होनसै प्लास्टार होनसै फ्ल'रखौल' बानायनांसिगौ जाजोब्बाय